एनजि प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना आबुङै आपल'ड खालामबाय। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायाखै, अब्ला बे आंनि भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान मिउजिक भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नायनो नांगोन। बे मिउजिक भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों खैना। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअ'खौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअ'नि स्टार्टिं महरै जादों लिंसार बसुमतारी, ग्रेस्मि नार्जारि आरो बिथांमोना बे भिडिअ'खौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारि, उषा रानी ब्रह्म आरो बे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअ'खौ फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आरो बे भिडिअ'नि प्रडिउसारानो जादों एस नार्जारि। आरो बे भिडिअ'नि कनसेप्ट, डिरेक्सन, करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि एनजि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बिथांनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। आरो भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव, जेन बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट होनायखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। लोगोफोर, नैबे भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आरो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव खालाम।